Hi everyone and welcome back to my new vlog. So लोगोफोर आं दायो कलेजाव थांनो रेडि जाबाय ओरैबायदि सान्दुं आरोना नायनो हालायलायाखै. So let's go थांसै आं. So लोगोफोर फाइनालि आङो थाबायलांगासिनो दङ. आङो मोनसे खौरां बुंनो नागिरदों आरोना मा होनगोन जिअ नेट जाहानि न'आव ओरैबायदि जाबाय दाखालि बावैनिफ्राय आरोना स' अखा हाबाय थानायमोन बिनिफ्राय नेटखौनो मोनला ओमफ्राय आं दायो बिथिं ओंखारबोबाय लामाथिं ओमफ्राय ओरैबायदि फुल नेट आरोना बिदिब्ला आं दायो सका गारि गाखोनोसै ओमफ्राय आं दायो कलेजाव दिन्थिनोसै आरोना फैबाय. स' लोगोफोर फाइनालि आङो दायो गारियाव गाखोबाय आरोना माने गामिनि दादामोन ओमफ्राय बिखौ डाइरेक्ट लोगो मोनबाय आरो लामायावनो ओमफ्राय बियो लाइनाव थाया होननायखाय आं डाइरेक्ट हायबाय आरो स' लोगोफोर बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो दायो आङो थांबाय थानोसै. आङो दायो खान्थालगुरियाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय खान्थालगुरिनिफ्राय आङो बेटारि गाखोनानै थांसै मानो होनबा खान्थालगुरिनिफ्राय बेटारि गाखोनानै थांनांगौ जायो लाइन गारि बिथिं हाया आरोना डाइरेक्ट डायमन्डथिंहा थाङो बिथिं कलेजथिं हाया आरो ओंखायनो आं दायो बेटारियाव गाखोबाय थांबाय थानोसै आरो. लोगोफोर फाइनालि आङो कलेजाव मोनफैबाय आरोना लोगोफोरजों आं डाइरेक्ट माने अनलाइन कर्नारल'सो थांगोन आरोना. आङो दायो कलेजनि बाहेरायावहाय मानसि दिहुननो हायदों आरोना मानो होनबा कलेज सिङाव मानसिफोर फैयो नालाय ओंखायनो आङो बाहेरायाव दिहुनना लांसै फर्मखौबो आङो दंहा लाखाबाय आरो. एभ्रिवान नुजाफैलायबाय आरोना आङो कलेज थांबाय कलेज थांखांना दायो आङो कलेजनिफ्राय फैफिनबाय आरो न'आव थांगासिनो ओरैबायदि मेंबाय ओंखाम उखैबाय आरोना लोगोफोर जाग्राबो जायाखै हारसिं नालाय आरो लाजि गुसु होनदो ओमफ्राय दायो आङो न'आव थाबायलांगासिनो दङ आरो ओमफ्राय आङो कलेजावहाय भिडिअ लाजोबनाय जायासै आरो ओमफ्राय मानो होनबा ओरैबायदि मानसिमोन माने अनलाइन खालामनायावहा फर्म साबमिट खालामनायाव ओरैबायदि मानसि हायनो हादों लोगोफोर आं लाजियो आरोना ओरै कलेजावहाय सिङाव आङो देखायजोबनाय जायासै आरोना मानो होनबा ओरैबायदि मानसिमोन माने ओरैबायदि स्टुडेन्टफोरा दिनै लास्ट डेटबो नालाय ओंखायनो ओरैबायदि फरिटिमोन आरोना अनलाइन कर्नारावहा ओमफ्राय आङो ओरैबायदि हाबखाव हाबसि खालामनानैसो फर्म लायदों बेनिफ्राय आरो फर्म फिलआप खालामनानै आरो ओरैबायदि गोबाव गसंनानै नेदों ओरैबायदि मानसि हाबखावनानै मानानैसो माने हैबाय आरोना ओमफ्राय आङो दायो खैथा थांनाय होनबोला 10थासोआवनो थांनायमोन आङो ओमफ्राय दायो 12ता जालायबाय आंहासो लोगोफोर बेनो आरो हाय लोगोफोर दान्दिसे एन्ड नुजाथिफैलायबाय स' लोगोफोर फाइनालि आङो मोनफैबाय न' मोनफैबायानो होनजायो मानो होनबा आङो गिर्जा मोनबाय आरोना माने जोंनि गिर्जाखौ मोनबाय आङो गिर्जाथिंसो बारस'खायो आरोना माने जेराव थाङा मानो आङो गिर्जाथिंसो बारस'नानै थांखायो मानो होनबा आङो गिर्जाथिं बारस'नानै थाङोब्ला आङो खाथि मोनो आरोना स' बेनिखायनो आं गिर्जाथिं बारस'नानै थाङो आरो मानसिफोरा साननो हागौ आंखौ बिदि नुजानो गिनानै बिदि हायि होननानै नाथाय बे नङा आरोना बेयाव मोनसे फुल दङ टुटुटु नैबेलाय आं देखायनो बेनो बेखौ हाबबानो जाहानिखा आरोना ओंखायनो आङो बिदिनो बारस'यो आरो माने खाथिस्रा नालाय लहाय फैबायलै मोनबायबो जाहानि न' फाइनालि लोगोफोर आं न' मोनफैबाय आरोना आंनि दिनैनि ब्लगा बेखिनियानो आरो नोंथांमोना माबोरै मोन्दों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो थेंक इउ.